Hello everyone, nonton kami share bodo di channel boy cover or by nih jangan rendo sih, jadi saya ini video kasih logan ini. Oh, macam logan deh. Kau goreng goreng sama cakura. Pun dah. Dia dia ada lagi kamu, merilia biar karo oh merilia wale. Mami mar karam lai udah sana ya, gisti kare. Ini mau jual. Dia mau beli chicken lah, ada tabu bunga bodang. Tabu bunga tiara. Nih full jibar saya deh. Bawa sahabat baca dulu. Mini nak ada lagi ni, gesya bara mungkin ada lagi jangan nih. Bibar apa? Oi, baju siapa na? Aku di mana bah full baju ni. Bibar mana kau naik ni? Gaza size ni. Gufur lagi malai dong ni. Ada jano, crab red dong biar apa kan? Bibar ni. Wah, gaza tu. Handok Thai lo dong ada. अरे निमान सुराली बार फ्राई ini kan aku bisa English नहीं बोल पाए हो नहीं बोलेगा रे हम लोग आज नो बेरे बानलुआ नै बानलुआ बेयाव थाइनि साइडआव दंमोन खानानै लाखुमाबाय नै गल'लायसो खाबावो बानलुखौमोन नायलाय नै गल'खायसो दे थाब हादो मिसिङा फैलायलांबाय खामानि मावहैनांसिगौ थाब-थाबनो मैदुला थाब हादो हानाबावगौ जानो मोनसे जानो नै र' जानाय ना गोदै दंना गैयाथाय गोथाव ना टेस्टी हांसो एकदम मुलि होनाय नङा बेफोरबायदि फिथाइ सामथाइखौ जानांगौ ओइ बागानसोलै उखुमाव नायदो गेट उखुमावनो माबा जाफुर बिबार मालाग्रा मुदुफुल बिबार बायदि बावसो नै गोजा आरो ओमफ्राय बिबारा बेना गोथाव टेस्टी थाब लगायदो बिबारफ्रा नै मोजां ओइ होदो जायो थाइनैजों मा थोगोनलाय थोयो मानसिखौ गाजा नुखादों आदैबा सिगां माथां नुखादों नै एसेल' गोसोम जाबावनांसिगौमोन बानलु हाग्राखौ नायदो हेडफन लालायबावगोन गोदोनायाव जाग्राखौ नायदो माबायदि नुखायो खेलेराव मावखुग्रा नुखायो दा दे नै इदि लगायना जानो संख्रिखौ बे बानलु हानायखौ होदोब्रा जिख्लाबसे नै र' ओरै संख्रि बानलुखौ लाथ'ना र' बारा लाथ'ला दे बेयाव थोआयैखाय होनोसै जानाया जादो राबोन जाद सालायनि बिराद टेस्टि राननानै जानांगौ गोथाव मा मुभि सुभि नायबाय थायोब्रा मा फिल्म नायदों खिसेर ओंखारबाय थिननि गया माबा बायदों नामा जानि समझ रहे हो जानि बायना हागोन बिदि लाबालाय अबाव जानो रावना जेबो नांला जायाखै आं दंमोन माबायदि सोलायलायनानै जादों खायो मैद्रुखौनो ओंखामबो उखै खादोंमोन एसे हाबथो नङासो बुरजानो मजा आया बानलु थाइनै आरो मस्ला बानलु लानांला नै मा बाहायग्रा आं लांलाय ल' आं
ตัวละแกยังตัวเป็นนี้ ก็ทำนู่นสิละบ่ได้เสียกูชอบ वाह क्या एक्टिंग कर रहा है मुर्जा मुर्जा लोगोफोरजों दा नै खामानियाव थांनो ओंखारबाय नै ड्रेसफोरखौ लालाबायनानै नै मिसिंआबो फैगासिनो दं नै गाबनाय खोनाखादों जानांगौ नोंथांमोना लोगोफ्रा ओमफ्राय नै दा ओंखारलांजोबसै आरो साइडथिं खैजा ओमफ्राय आरो भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो मोजां मोनदोंबा कमेन्टफ्राव खिन्थाहरला बायदो मोजां मोनदों ना मोनाखै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन